थांडरबार्डखौ माबोरै बाहायनाय जायो बेनि स्पोकेन टिउटोरियेलाव गोजोन फै। बे टिउटोरियेलाव जों सोलोंगोन माबोरै थांडरबार्ड सर्टकाटखौ लन्चाराव दाजाबनाय जायो, खौरांफोरखौ टेग खालामो, गोख्रै फिल्टार खालामो, खौरांफोरखौ सर्ट आरो थ्रेड खालामो। जों सोलोंबावगोन सेभ एज आरो खौरांफोरखौ प्रिन्ट खालामनो, फाइल एटाच खालामनो, खौरांफोरखौ आर्काइभ खालामनो, एक्टिभिटी मेनेजारखौ नायनो। बेयाव जों मोजिला थांडरबार्ड 13.0.1 खौ उबुन्टु 12.04 आव बाहायदों, जेराव जों थांडरबार्डखौ बाहायबाय थानाय जायो बेनि थाखाय मोनसे सर्टकाट आइकन सोरजिनि। थांडरबार्डनि सर्टकाट आइकनखौ लन्चाराव ड्रेग आरो ड्रप खालामनि। गिबियाव डेश हमआव क्लिक खालाम। नुजानाय सार्च फिल्डआव टाइप खालाम थांडरबार्ड। सार्च फिल्डआव थांडरबार्ड आइकना नुजायो। बेखौ सायख' आरो लेफ्ट माउस बाटोनखौ नागारनाङा। दानिया आइकनखौ लन्चाराव ड्रेग आरो ड्रप खालाम आरो लेफ्ट माउस बाटोनखौ नागारना हो। बेखौ बन्द खालामनो थाखाय डेश हमआव क्लिक खालाम। लन्चारनि थांडरबार्ड आइकनाव क्लिक खालाम। थांडरबार्ड आइकना गेवो। STUSER1@gmail.com आइडिनि सिङाव थानाय इनबक्सआव क्लिक खालाम। नोजोर हो जे माखासे खौरांफोरा बोल्डआव दं। बेफोर फरायै खौरांफोर। गेट मेलआव क्लिक खालाम आरो गेट अल निउ मेसेजेसखौ सायख'। जीमेल एकाउन्टनिफ्राय जों खौरांफोर मोननो हाबाय। दैथायगिरिखौ लानानै जों बे खौरांफोरखौ साजायनि। गोरलैयै कलम, हेडिं, फ्रम आव क्लिक खालाम। दानिया खौरांफोरखौ एलफाबेटिकेल अर्डार रोखोमाव साजायबाय। फ्रमआव आरोबाव खनसे क्लिक खालामनि। दानिया खौरांफोरा एलफाबेटिकेल अर्डारनि उल्था रोखोमाव साजायजाबाय। दानिया साबजेक्ट रोखोमाव साजायनि। गोरलैयै साबजेक्टआव क्लिक खालाम। दानिया खौरांफोरा साबजेक्ट रोखोमाव साजायजाबाय। बे भिडिअखौ लाखिथ' आरो बे एसाइनमेन्टखौ नाजानाय। खौरांफोरखौ मोननाय अक्ट' रोखोमाव साजाय। नोंथाङा खौरांफोरखौ टेगबो खालामनो हागोन। बिदिनो नोंथाङा नायबावनो गोनां खौरांफोरखौ गोरलैयै सिनायनो हागोन। नोंथाङा एखे रोखोमनि खौरांफोरखौ हानजा बानायनो थाखाय टेगफोरखौ बाहायनो हागोन। जेरै नोंथाङा मेलखौ इम्पर्टेन्ट टेग खालामनोबा इनबक्सआव क्लिक खालाम। गिबि मेलखौ सायख'। टुलबारनिफ्राय टेग आइकनाव क्लिक खालाम आरो इम्पर्टेन्टखौ सायख'। नोजोर हो जे मेलखौ गोजा गाबजों दिन्थिबाय। गाहायनि पेनेलाव नाय। मेलआ इम्पर्टेन्टआव टेग जाबाय। टेगखौ बोखारनो थाखाय गिबियाव मेलखौ सायख'। टुलबारनिफ्राय टेगआव क्लिक खालाम आरोबाव इम्पर्टेन्टआव क्लिक खालाम। इनबक्सनि गिबि मेलखौ इम्पर्टेन्ट आरो नैथि मेलखौ वर्कआव टेग खालामनि। हमनानै ला जों आगदा पेनेलाव थानाय टेग खालामनाय मेलखौल' नायगोन। बेखौ खालामनो हाथावना? खौरांफोरखौ गोख्रैयै फिल्टार खालामनो आरो नायनो थाखाय नोंथाङा क्विक फिल्टार टुलबारखौ बाहायनो हायो। क्विक फिल्टार टुलबारनिफ्राय टेग जानाय खौरांफोरखौ नायनो थाखाय टेग आइकनाव क्लिक खालाम। जों टेग खालामनाय खौरांफोरखौल' दिन्थिदों। आरोबाव टेग आइकनाव क्लिक खालामबावनि। दानिया जों गासैबो मेलखौ नायनो हाबाय। दानिया मेसेज थ्रेड्सनि सोमोन्दै सोलोंनि। मेसेज थ्रेड्सफोरा मा? गोरोबलायनाय खौरांफोरखौ जायखौ दिन्थियो जाथाय फारि एबा सावरायलायनायाव बेफोरखौनो मेसेज थ्रेड्स बुंनाय जायो। जों मेसेज थ्रेड्सखौ सोमोन्दो गोनां खौरांफोरखौ सोलिबाय थानायाव गासैखौबो मोनसे सावरायलायनायाव नायनो थाखाय बाहायो। दानिया बेखौ बोरै बानायनाय जायो सोलोंनि। इनबक्सनि आगसि खना फारसे थानाय क्लिक टु डिसप्ले मेसेज थ्रेड्स आइकनाव क्लिक खालाम। मेलफोरा सावरायलायनायाव नुजाबाय। गासै सावरायलायनायखौ नायनो थाखाय रोखोमसे थ्रेडनि उनाव थानाय थ्रेडिं चिन्हआव क्लिक खालाम। गासै सावरायलायनायखौ मेसेज प्रिभिउ पेनेलाव नुनो हाबाय। थ्रेड भिउनिफ्राय ओंखारबोनो थाखाय गोरलैयै थ्रेड आइकनाव आरोबाव क्लिक खालाम। दानिया जों सोलोंनि माब्रै मेलखौ फोल्डाराव सेभ खालामो आरो बिनि उनाव बेखौ प्रिन्ट खालामो। बे टिउटोरियेलनि थाखाय जों डेस्कटपआव मोनसे गोदान फोल्डार सोरजिबाय आरो बेखौ सेभ मेल्स मुं होबाय।
दानिया गिबि मेलखौ सायख'नि आरो सेभ खालामनि। मेलाव डाबल क्लिक खालाम। बे मोनसे गुबुन टेबआव गेवो। टुलबारनिफ्राय फाइल, सेभ एज आरो फाइलआव क्लिक खालाम। सेभ मेसेज एज डायलग बक्सआ नुजायो। डेस्कटपखौ ब्राउज खालाम आरो सेभड मेल्स फोल्डारखौ सायख'। सेभडआव क्लिक खालाम। खौरांआ फोल्डाराव सेभड जाबाय। सेभ मेल्स फोल्डाराव थांनि। बेयाव डाबल क्लिक खालाम आरो बेखौ खेव। मेलआ geditआव टेक्स्ट फाइल हिसाबै गेवो। बे फाइलखौ बन्द खालामनि आरो ओंखारनि। नोंथाङा खौरांखौ टेमप्लेट हिसाबैबो सेभ खालामनो हायो। टुलबारनिफ्राय फाइल, सेभ एज आरो टेमप्लेटआव क्लिक खालाम। खौरांआ थान्डारबार्डनि टेमप्लेट्स फोल्डाराव सेभ जाबाय। थान्डारबार्डनि आखि पेनेलनिफ्राय टेमप्लेट्स फोल्डाराव क्लिक खालाम। मेलखौ सायख' आरो डाबल क्लिक खालाम। बे टार्मिनेलनिफ्राय फारिलाइयाव थाखानाय कन्टेक्टजों आबुं खालामजानाय टु-टं फिल्ड गोनां मोनसे गुबुन टेबआव गेवो। दानिया नोंथाङा मेलनि कन्टेन्टखौ सोलाय-सोल', कन्टेक्टफोरखौ एड एबा डिलीट खालामनो हायो आरो बेखौ दैथायहरनो हायो। साबजेक्टआव नाम्बार सेखौ दाजाब। टेमप्लेटखौ बन्द खालामनो टेबनि गोजौ आगसि फारसे थानाय एक्सआव क्लिक खालाम। सेभ मेसेज डायलग बक्सआ नुजायो। डन्ट सेभआव क्लिक खालाम। दानिया खौरांखौ प्रिन्ट खालामनि। इनबक्सआव क्लिक खालाम आरो आगदा पेनेलनिफ्राय नैथि मेलखौ सायख' आरो बेखौ डाबल क्लिक खालाम। बे मोनसे गोदान टेबआव गेवो। गाहाय मेनुनिफ्राय फाइलआव थां आरो प्रिन्टखौ सायख'। प्रिन्ट डायलग बक्सआ नुजायो। जों बे मेलखौ A4 शीटआव ओरिएन्टेशनखौ पेट्रेट हिसाबै प्रिन्ट खालामगोन आरो बे मेलखौ मोननै कपिफोर बानायगोन। पेज सेटआप टेबआव क्लिक खालाम। पेपार साइज फिल्डआव ड्रप डाउन फारिलाइयाव क्लिक खालाम आरो A4 खौ सायख'। ओरिएन्टेशन फिल्डआव ड्रप डाउन फारिलाइयाव क्लिक खालाम आरो पेट्रेटखौ सायख'। दानिया जेनेरेल टेबआव क्लिक खालाम। कपिज फिल्डआव 2 हो। प्रिन्टआव क्लिक खालाम। नोंथांनि प्रिन्टारआ मोजाङै कनफिगार्ड खाबा मेलआ दा प्रिन्टिंखौ जागायनांगौ। केन्सेलआव क्लिक खालामना प्रिन्ट डायलग बक्सखौ बन्द खालामनि। मेल टेबखौबो बन्द खालामनि। दानिया याहू एकाउन्टआव मोनसे भिडिअ एटाचमेन्ट दैथायहरनि। मोनसे गोदान खौरां सुजुनि। मेनु बारनिफ्राय राइटआव क्लिक खालाम। निउ मेसेज उइन्ड'आ नुजायो। टु फिल्डआव याहू आइडिनि गिबि आखरखौ टाइप खालाम। बेनो जादों एस। नोजोर हो जे याहू मेल आइडिया गावनो गाव आबुं जाबाय। साबजेक्ट फिल्डआव टाइप खालाम भिडिअ एटाचमेन्ट। टुलबारनिफ्राय एटाचआव क्लिक खालाम। एटाच फाइल डायलग बक्सआ गेवो। डेस्कटपनिफ्राय व्हाट इज ए स्पोकेन टिउटरियेल RAR खौ सायख'। अपेनआव क्लिक खालाम। फाइलआ एटाच जाबाय आरो एटाचमेन्टखौ गोजौ आगदा खनायाव दिन्थिबाय। सेन्डखौ क्लिक खालाम। जोंनि याहू एकाउन्टखौ लगइन खालामनि। जों एटाचमेन्ट गोनां खौरां मोननो हाबाय। याहू एकाउन्टखौ बन्द खालामनि। जों मोनसे गोनां खौरांबो मोननो हागौ जेखौ जों नायनो लुबैदों। नाथाय इनबक्सआव गोबां मेलफोर थानो हागौ। बेनिखायनो बेयाव जेरै-मेरै जानो हागौ। बेफोरबादि खौरांफोरखौ नोंथाङा थान्डारबार्डआव आर्काइभ खालामनो हायो। गिबियाव जों आर्काइभ सेटिंसफोरखौ नायग्रोनांगोन। आखि पेनेलनिफ्राय STUSERONE जीमेल एकाउन्टआव क्लिक खालाम। आगदा पेनेलनिफ्राय एकाउन्ट्सनि सिङाव बे एकाउन्टनि भिउ सेटिंसआव क्लिक खालाम। एकाउन्ट सेटिंस डायलग बक्सआ नुजायो। आखि पेनेलनिफ्राय STUSERONE जीमेल एकाउन्टआव क्लिक खालाम आरो कपिज आरो फोल्डाराव क्लिक खालाम। मेसेज आर्काइभ अपसनआ एनाबल्ड जाबाय। बे अपसनफोरा थि खालामो जे खौरांफोरा अबे फोल्डाराव आर्काइभ जाखो। बे अपसन्सफोरा जुदि एनाबल नङाब्ला होनबा कीप मेसेज आर्काइभ इन बक्सखौ नाय।
Archive folder on stuser1@gmail.com खौ सायख'। OK आव क्लिक खालाम। दानिया stuser1 Gmail एकाउन्टनि सिंनि इनबक्सआव क्लिक खालाम। थामथि खौरांखौ आर्काइभ खालामनो। आगदा पेनेलनिफ्राय बेखौ सायख'। कन्टेक्स्ट मेनुनि थाखाय राइट क्लिक खालाम आरो आर्काइभखौ सायख'। खौराङा stuser1 Gmail एकाउन्टनि सिङाव थानाय आर्काइभ फोल्डराव लांजाबाय। बेखौ इनबक्सआव नुनो मोनलिया। आरो जुदि जों जोंनि थान्डारबार्डखौ बाहायनानै मावनाय हाबाफोरखौ नायनोबा बेबो गोरलैसो। थान्डारबार्डआव थानाय हाबाफोरनि फारिलाइखौ एक्टिभिटी मेनेजाराव दिन्थियो। मेन मेनुनिफ्राय टुल्स आरो एक्टिभिटी मेनेजाराव क्लिक खालाम। एक्टिभिटी मेनेजार डायलग बक्सआ नुजायो। गासै इमेल एक्टिभिटीखौ आनजाद नायनो थाखाय नोंथाङा दानिया फारिलाइखौ नायनो हागोन। एक्टिभिटी मेनेजार डायलग बक्सखौ बन्द खालामनो। थान्डारबार्ड उइन्ड'नि आगसि खना फारसे थानाय गोजा क्रस सिनखौ क्लिक खालामनानै थान्डारबार्डखौ बन्द खालामनो। बे टिउटरियेलाव जों सोलोंबाय माब्रै थान्डारबार्ड सर्टकाटखौ लन्चाराव एड खालामनांगौ, टेग मेसेज, क्विक फिल्टर, सर्ट आरो थ्रेड मेसेज खालामनांगौ। जों सोलोंबावबाय सेभ एज आरो प्रिन्ट मेसेजेस, एटाच ए फाइल, आर्काइभ मेसेजेस, एक्टिभिटी मेनेजारखौ नायनाय। बेयाव नोंथांनि थाखाय मोनसे एसाइनमेन्ट दं। थान्डारबार्डखौ लगइन खालाम, थ्रेड मेसेजखौ नाय, खौरांखौ सेभ आरो प्रिन्ट खालाम, इमेलखौ सायख', कन्टेक्स्ट मेनुनि थाखाय राइट क्लिक खालाम, बेयाव थानाय गासै अपसनफोरखौ आनजाद खालाम, एक्टिभिटी मेनेजार डायलग बक्सखौ नाय, थान्डारबार्डखौ लग आउट खालाम। जेब्ला लगइन खालामो, एक्टिभिटी मेनेजार डायलग बक्सखौ आनजाद खालामबाव। होनाय लिंकआव थानाय भिडिअखौ नाय। स्पकेन टिउटरियेलनि प्रजेक्टखौ बियो गुवारै फोरमायगोन। नोंहा जुदि मोजां बेन्डविड्थ गैयाबा नोंथाङा बेखौ डाउनल'ड खालामनानैबो नायनो हागोन। स्पकेन टिउटरियेल प्रजेक्ट हानजाया स्पकेन टिउटरियेलखौ बाहायनानै वर्कशपफोर खालामनाय जायो। जायफोर अनलाइन आनजादाव उथ्रिनो हायो बिसोरनो मान बिलाइ होनाय जायो। गोबां मिथिनो थाखाय बे थंआव लिर contact@spoken-tutorial.org। स्पकेन टिउटरियेल प्रजेक्टआ टक टु ए टीचार प्रजेक्टनि मोनसे बाहागो। बेयो भारत सरकारनि ICT MHRD नि गेजेरजों नेशनेल मिशन अन एजुकेशन जों मदद मोन्नाय। बे मिशननि गोबां खौरांफोरखौ बेयाव मोननो हागोन। spoken-tutorial.org/nmeict-intro। बे टिउटरियेलखौ आं कनिराम नार्जारी राव होदों आरो प्रहलाद नार्जारीआ राव सोलायदों। बाहागो लानायनि थाखाय गोजोन्थों।